जोबोर मोनसे गिलुबालु आपडेट नोंथांमोन लादों आरो बे आपडेटआ इउक्रेन रासिया दावहाजों लोब्बा गोनां लोगोफोर माने बाथ्राया ओरैबायदि क्राइमियाव मोनसे गिलुबालु ड्रन एटाक खालामदों इउक्रेना क्राइमियानि मोनसे जायगा फियडोसिया अइल टार्मिनेलाव गिख्रंथाव एटाक खालामदों आरो बेखौ ड्रनजों एटाक खालामदों माखासे ड्रनखौथ' रासियानि एयार डिफेन्स सिस्टेमा इन्टारसेप्ट खालामदों नाथाय मोननैसोआ स्ट्राइक खालामदों आरो बेवहाय जोबोर गिख्रंथाव अर नांदों आरो बे अर नांनायखौ दासिम खोमोरनो हायाखै बेबायदि खौरां ओंखारनानै फैदों स' नोंथांमोना नुदों इउक्रेन आरो रासियानि दावहायाव मा नुदों नोंथांमोना सम इउक्रेनाबो रासियानि माखासे बेबायदि जायगाफोराव गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालाम माब्लाबा मिसाइल एटाक खालाम माब्लाबा ड्रनजों एटाक खालामनानै रासियाखौबो शक जाहोदों बबेखानि दिनैसिम इउक्रेननि जायखिनि ओनसोलखौ सेनानै लादों रासिया बैखौ इउक्रेना दिनैसिम सेफिननो हायाखै खायसे रासियानि बागाव कुर्स ओनसोलावथ' हाबनानै दङ नाथाय दाबो बेबादि माने गावसोरनि सेनाय ओनसोलखौ सेजोबफिननो हायाखै लोगोफोर बेनो जाबाय गिलुबालु आपडेटआ बे आपडेटखौ नोंथांमोना मोननानै मा सानो नाय बेवहाय माखासे ड्रनजों एटाक खालामदों आरो बै ड्रननि माखासेखौ इन्टारसेप्ट खालामदों प्राय 35 ता ड्रना बेवहाय लन्च खालामजादोंमोन आरो बिनिनो प्राय 22ताखौ इन्टारसेप्ट खालामदों बेबायदि मिथिनो मोनदों मोनसे ओनसोलाव 12 ता खनसेनो आरो गुबुन मोनसे ओनसोलाव बेबायदि मोननै इन्टारसेप्ट खालामदों आरो बिनि उनाव नाथाय मोननैसोआ बेवहाय स्ट्राइक खालामदों खारन मोनसे ड्रना स्ट्राइक खालामबानो बबेबा जुदि इम्पर्टेन्ट मुवायाव जुदि ड्रना स्ट्राइक खालामबा नोंथांनाथ' मिथिखागौ मा जानो हागौ आरो थावनि टेंकाराव गेस टेंकाराव जुदि बेबायदि जुदि ड्रन एटाक जायोबा मोनसे टेंकारानो गासैखौबो डिस्ट्रय खालामनो हागौ आरो बिनि जि अर नांनाय बै अर नांनायखौ खोमोरनायाबो पसिबल नङा लोगोफोर फियडोसिया अइल टार्मिनेलाव बेबायदि एटाक खालामनाया थारैनो रासियानि एयार डिफेन्स सिस्टेमखौ सम साखमा जाहोयो इउक्रेना बेखौनो फोरमायदों स' एयार डिफेन्स सिस्टेमाबो 100% पारफेक्ट नङा लोगोफोर जाबायदि इराननि बेलिस्टिक मिसाइलखौ इजराइलनि मोनथाम एयार डिफेन्स सिस्टेमा होबथानायाव फेलें जादोंमोन आरो बै एयार डिफेन्स सिस्टेमफोरखौ जों बयबो मिथिगौ जोबोर बेस्ट अफ द बेस्ट होननानै जाबायदि रासियानि S-400 सिस्टेम बेखौ जों मिथिगौ नाथाय बेबो गासैबो एटाकखौ होबथाजोबनो हाया लोगोफोर